हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। नै जोंना रेक्सआ लेथ्रा जाजोब्बाय बियो। नै फुगेनायसाय हाब्रुजोबसै। नै अखा हादोंमोन ना दहायो, अखा हादैयाव गाहैजोबदों। आथिङाबो नायदो हाब्रुजोब। मानो थांनाय नोङो हाब्रुआव? मानो थांनाय? होनदों माबायदि दाया मावदों नालाय दलद थादों बियो रायजानो गिनाया। नै लोगोफोर बेदर संदों, अमा बेदर। जोंहा साथामल', नानि आं ओमफ्राय बोरायल'। बेनो मेरला मोनासिम जाजोबावगोन बिदिनो। दै होजासिगोन आंना बेदरा। जाथ'बाय दाना खोबना दोनथ'सिगोन आरो। नै मानसिफोरा दखान होनो फैबायानो इयावहाय, बे प्रग्रामावहाय। मालानिफ्राय जागोनथाय प्रग्रामानो मिन्थिया आङो। गाबोनफोरनिफ्रायसो जागोन खोमा। सियार आरि लाबोजोब्बाय दिनै गासिबो। दखान होग्राफ्राबो फैबाय बानायगासिनो दङ। गाबोनफोरनिफ्रायनो जानो हासिगौ, नायनांगोन। जाबा नायगोन र', नोंसोरनोबो देखायगोन लोगोफोर। एक्सुवेलि बेयाव मा जानो नागिरमारदों, माने प्रग्रामा जाथारबा देखायगोन आरोखि नोंसोरनोबो थांनानैहाय। जों रेक्सखौ खालि हायावल' बियो, हायावल' नायजाला। ओमफ्राय लेथ्राजोंल' गेलेबाय थायो बियो। बायराथिं सैमा सोंगासिनो आरोखि ना, बेखौनो खोनासंगासिनो इयो। मा सोंदो? सोर फैदो? नायलाय इदि होनबाथाय फुरा बारज्ल'खांखायो रेक्सआ। रेक्स सोर फैदों? नालाय चु सोर फैदों नायसाय, थांलाय नायसाय। फुरा बाज्ल'खांखायो बिदि होनबाथाय रेक्सआ। रेक्स हायावल' जिरायबाय थायो लोगोफोर। नायसाय रेक्सआ लेथ्रासो जाबाय बियो, लेथ्रा। दुगैनांगौ दे दाहाय रेक्स। आंना बेदरा अलमस्ट जाबाय लोगोफोर। जाबाय, एबार सिखनस्रांहैसै। मोनजोब्बाय। लोगोफोर ओरैबायदि बुरजा सि खनस्रांनांगौ दङ। आङो सिखौ खनगारसै, बिनि उनाव दाहाय देखायफिनसै दे लोगोफोर। नै जोंहा फुचका जानो नागिरदों। सराले रेडि स्कुलनिफ्राय फैनानै फुचका जानो थाखाय। रेक्सआलाय जायोना जाया? रेक्स नोंलाय? नोंबो रेडि जानो थाखाय? दे होमबा जोंहा फुचका जाग्रोसै, ओमफ्राय दा लोगो मोनफिनगोन र' दसे थानानै। जानायनि थाखाय आं जाग्रोसै फुचकाखौ। गोथाव। बेखौ रेक्सनो हरसै। हाथ'बाय दे दोनथ'दो। जाफैदो। फुचका जाग्रोसै लोगोफोर, र' दा लोगो मोनफिनगोन।
मालायफोरा भिडिअ बानायबा फुरा रायलायो आरोखि ना भिडिअआवहाय आं आरो खोथाखौनो मोना आरो रायलायनो ओमफ्राय लाजियोबो आङो दाबो माने रायलायनो आंना मोजाङै क्लियारलि जाया बिनि थाखाय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आंबो लासै लासैनो सोलोंलांगोन दे होमबा लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन थाबैनो बाय